गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। रुनिकाटा हाग्रा बिफाननि गुलि गावनाय जाथायाव दिनै लामसरन नार्जारी मुंनि सासे सुबुङा गोब्राब जोखोम। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमनिक मोसाहारिनि दैदेननायाव दिनै फुंनि 5:30 रिंगायाव हाग्रा ओनसोलाव नायगिदिंहैनाय समाव गुलि गावनाय जाथायाव लामसरन नार्जारी मुंनि सासे सुबुङा गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोननो हादों। लामसरन नार्जारीनि नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा बन फाननानैसो जायो, बेखौनो दंफां दानग्रा साननानै गुलि गावदों आरो हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव गुलिया लामसरननि बिखुंजों हाबनानै बिखा खाथिजों सोरखिलांदों होनना फोरमायथियो। गुबुन फारसेथिं खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गोब्राबै जोखोम जानाय लामसरन नार्जारीखौ फाहामथायनि थाखाय काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय गोजौ फाहामथायनि थाखाय बिथांखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसनफिननाय जाबाय होनना मिन्थिनो हादों। सिगां समाव कंग्रेस दोलोआ सरखार सालायनाय समाव जोबनो गैयै आइजोफोरनि जिनाहारि खालामनाय आरो साखोन-सिखोन आब्रुथि गैयै सरखार सालायदोंमोन। नाथाय दायो बिजेपि सरखार फैनायनि उनाव गोबां जौगाबाय आरो आब्रुथिया फैबाय। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा। मख'नो गोनांदि दिनै बिजेपि राजखान्थि दोलोनि जमदुवार मण्डलनि गासै मावथिफोरखौ राजखान्थियारियै फोरोंथाय होनाय दोलोआरि मोनसे हाबाफारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि खासियाबारि हाथाइनि सेराव थानाय जथुमसालियाव जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारीया बे बाथ्राखौ बुंथिदोंमोन। मोनथिनो मोननायाव बे हाबाफारिखौ जमदुवार मण्डलनि आफादगिरि राजकुमार नार्जारी आरो गाहाय नेहाथारि बिथां प्रदीप टुडु बिथांमोननि दैदेननायाव जोबनानै थांबाय। खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला बे हाबाफारियाव बिजेपिनि गासै मावथिफोरखौ राजखान्थियारियै फोरोंथाय होनाय आरो आब्रुथि गोनां दैदेनगिरि जानो थाखाय फोरोंथाय होनाय आरो सरकारनि गोबां आसनिफोरखौ गोरिब सुबुंफोरा माबोरै मोननो हागोन बेफोरनि सायाव फोरोंथाय होनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना खौरांगिरिनि गेजेरजों मिन्थिहोदों जमदुवार मण्डलनि आफादगिरि बिथां राजकुमार नार्जारीया। चिरां जिल्ला काजलगावनि सदर थावनि जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव दिनै काजलगाव आरो बिजनी महकुमा गुदि फोरोंगिरि आफादा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बे सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोना सिगांनि पेन्सन बिथांखिखौ फोथांफिननाय आरो गासै रादाय खानाय फोरोंगिरिफोरखौ थि नेमखान्थिजों थिसननाय, ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनो 8,700 ग्रेड पे होनाय आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै बे सोमावसारनाय हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। गुबुन फारसेथिं बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो बिथांमोना हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जिल्ला गुदि सोलोंथाइ बिबानगिरिनि गेजेरजों गांसे गोसोखां बिलाइबो दैथायहरनाय जादों। बाक्सा जिल्ला तामुलपुराव गुन गोनां फरायसाफोरनो रांनि अनसुंथाइ चेक गथायदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि तामुलपुर बियाबनि सिङाव थानाय गुन गोनां फरायसाफोरनो गिबि मन्थ्रिनि रां अनसुंथाइ थुबिलनिफ्राय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया फरायसाफोरनो बे चेकखौ गथायनानै होदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला तामुलपुर बियाबनि सा 100 गुन गोनां फरायसाफोरनो 5,000 रांनि चेकखौ गथायनानै होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। रायखांनो नांगोनदि तामुलपुर बियाबनि सिङाव थानाय गुन गोनां फरायसाफोरनो बे चेकखौ रानखांना होखांनायनि उनाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बुंथियोदि फरायसाफोरा गावसोरखौ सुबुं धोन महरै सोरजिनायाव गोसो होनांगौ आरो फरायसाफोरा गाव गावनि इयुननि फारसे साननांगौ होननानैबो बिथाङा बुंथियो। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननायाव बे चेक राननाय हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी, एमसिएलए बिजितगोरा नार्जारी, बारग' एमसिएलए मनमहन मोसाहारि, तामुलपुर जिल्ला बिजेपिनि आफादगिरि भिक्टर कुमार दास, तामुलपुर जौगाखां दख'रानि टिएलसिसिनि आफादगिरि पबित्र बर' बिथांमोनजों लोगोसे फरायसाफोर आरो बिमा-बिफाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगौ 4 जानुवारि खालि त्रिपुरायाव दावबायफैगोन। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगौ 2022 मायथाइनि 4 जानुवारि खालि महाराजा बीर बिक्रम उरां गाथोननि मोनसे गोदान टार्मिनेल भवनखौ बेखेवना होनो थाखाय त्रिपुरायाव दावबायफैगोन। बे खौरांखौ त्रिपुरानि गिबि मन्त्रि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मिन्थिहोदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। थांनाय बावैसो सान सिगां गवायाव खुंफुंजानाय वाक' इन्डिया नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिप 2024 आव सनानि मेडेल देरहानो हानानै न' फारसे फैफिनबाय थानाय समाव मिन्थिस्लाबै बेरामजों नाख्रेबजानानै जिउ खहा जानाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि रुंसारि दानसोरां नार्जारीनि सारादुखौ मैया खुंफुंनाय जाबाय।
मख'नो गोनांदि गरेस्वर हालामनि 3 नं बाराबारि गावनि आंगो गामियाव रुंसारि दानसोरां नार्जारिनि सारादुखौ नखरनि धोरोमारि नेमखान्थिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ लाना खुंफुंनाय जायो। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननायाव सारादु खुंफुंनायनि लोब्बायै 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ बाहागो लानानै रुंसारि दानसोरां नार्जारिनि मुङै लुफुंनाय गोसोखां खाम्फाखौबो बेखेवनानै होलाङो आरो बेजों लोगोसेनो रुंसारि दानसोरां नार्जारिनि मुङैनो दिहुननाय गांसे बिसम्बिखौबो बेखेवनानै होयो। मख'थावनादि रुंसारि दानसोरां नार्जारिनि सारादु खुंफुंनायाव आसामनि एमएलए आरो आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। बे सानाव बाहागो लानानै एमएलए भबेश कलिता बिथाङा रुंसारि दानसोरां नार्जारिनि अबथिरा रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे फैगौ समफोराव दुखुथिया नखरनो सरकारनिफ्राय जेसे हायो एसेनो अनसुंथाइ होगोन होननानै बिथाङा खोथा होयो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। सासे फुटबलारआ फोथारावनो जिउ गोमादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला अल्जेरियान फुटबल गेलेगिरि सफियानी लुकारा अल्जेरियानि नैथि डिभिजननि मोनसे मेचनि बादायलायनायाव गलकिपारजों सौग्रावनानै हार्ट एटेकजों भुगिनाङो आरो जिउ खोमानाङो। खौरांनिफ्राय मिथिनो हाबावनाय बायदिब्ला 28 बोसोर बैसोनि मुलौदिया साइदानि गेलेगिरि सफियानी लुकारा अल्जेरिया लीग बादायलायनायनि गिबि हाबावनो गावसोरनि हानजानिनो गलकिपारजों सौग्रावनानै हां लानायनि गेजेरजों भुगिनांदों आरो सौदावनायनि उनाव बिथाङा फोथारावनो फाहामथाय लानायनि उनाव दसे सम गेलेफिननो हादोंमोन। नाथाय 10 मिनिटसोनि उनाव हरखाबैनो बिथाङा गोग्लैफिनदों होनना मिथिनो हादों। बिनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो लामायावनो बिथाङा जिउ गोमायो होननानै मिथिनो हानाय जादों। थारैनो बे खौरांखौ मोननानै गासै बुहुमावनो दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे आलजेरिया हादराव बिथांनि मुङाव आलारि बाथि सावनानै इसोरनियाव गोजोननि थाखाय आरज गाबना बिथांखौ बिदाय होनाय जायो। बारभुटान सिमनानि नागाफोराव ग्रीन हिमालय लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेखेवदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि बारभुटान सिमनानि कुमारी खाटानि साखाथियाव थानाय नागाफोराव गोदानै जागायजेननाय ग्रीन हिमालय लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनानै होदों बिटिसिनि दावबायथाय बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास आरो तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथांमोनहा। मख'नो गोनांदि बिटिसिनि दावबायथाय बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास बिथाङा ग्रीन हिमालय लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवना होखांनायनि उनाव गावनि बिबुंथियाव बिथाङा बुङो दि मोनबो जाहोनावनो जाहाथे मिथिंगानि फारसे खहा लाबोनायनि रावबो खामानि मावा बिनि थाखाय बिथाङा बयखौबो खावलायहरो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि लावखार ओंखाम जानायनि रंजानायनि मुङाव रावबो जाहाथे जौ लोङा आरो दैफोराव प्लास्टिकनि बथल गारनानै दैखौ गुबुंले खालामा, जुवा गेलेया बिनि फारसेबो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनायजों लोगोसे बयखौबो खावलायहरो। गुबुन फारसेथिं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथाङाबो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ अरायबो साखोन सिखोन लाखिनायजों लोगोसे गोजोन थासारि लाखिनो बिथाङाबो खावलायहरो। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।